takte bu solo ko sono bai tiri ba hari hai video update ka dal de fajak inge takte bu solo ko sono pila no video ne mampli no eba thawal dai title no no kam ki sevane tong na ba kam ki no buji mani tong na tini video bo ba heng no nge tini ba hari hai black no war ma sinja ba kiri ma chingja hana hai tarak sidak mampli ka sebe ka social media o nge takte bu solo ko sono tini video ko ba je hana hai black no sini bo zo kroksa hana hai rega ni sam ka na ni thangmani yaklo hana hai bo phang beda klai dai hana hai khorok burung ni bisingo hana hai chini bongso khorok sa belai kino jagano langma chawai thanga tei khorok tamike jagano sagrok to human ba ke eba jibi sakam nogo belai kino sogoi baiga tamne bolo ba ke hana hai nok nok ko kereni ba ke eba rang busa jogyani ba gai rega samung kalanya thangmani yaglo oba hai ke hana hai busawo cherai se kali jasi ko sina bongso ni tamne bolo ba ke hana hai buma rega samung kalai toma jarao bumang beda kalai dai jagano langma chawai thanga tei amri yagola belai keno bini basa tabsura tei haine hai sini mabli bisni belai keno kamarok sang nogoi tongo eba belai keno seraja sijaya ko tamne ulo bai ke boma yakari klang thamani bagai phaling tei takte bok solo sang jeng bisi kok se oi haine jeng sini o bok jek thai thangnai ni bini nong nokong ni borong ni bising te eba family business ni kisa kam ke kok khnai na eba kisa kam ke bojina lena ngai takte bok solo ko sno kisa kam ke nai tongdi tini no mabli no जों किसा कक सलायो न र बेनि मा तो ग्रीखा बफाबा ग्रै बाहायके पुसिनाय नंगौना तब जे महाराजा करा जे आना बतेराय न बनि हां बकक पे प्ले मैया बरक बसा थयो बसा बेनि करानो मुथुबै किसिबो थुबै चाया चारिबै लगरि तो मने तरि तो मने लाथा बाय हिम्मानि जरा समय फाइफोरु आनो पुसिवानो माइबोदै खबजा खानेवानो हनै बसानो पुसिमानि अ बसा थैजा काहांखाय बबहाय बखाबो हरनां बखाबो चरहाब आबो आं साइमानो आंबो खरकसा मानब जीवन बा जीव जातिनि बिसिङाव बरक मुनि सुबा आंबो साइमानो आंबो खायगु हाइफानो जों मुंसा खाइमिया बरकनि कयमुं अबनो खुब पेप्लाइमाया खाबाय तिब्राजा हामग्रा मन्त्रि तिब्राजा हामग्रानि सन्दुकनि चाबि तुइनाय सार बिकास देबरमानो अन्न खुंनि बररक आसाजाक वानसुकजाक फाइनाय बिजित खालायफैनाय महाराजानाव बेनि खुक्ति पेप्लाजाक अरब बिजित खाइनाय पियाबा हापांनि बखाखै सरकारि बाबे ताबुसे जरते खक्सा खुंनि मादा मानखा ब्लकनि सामुं अब रेगानि सामुं अब अथच निजिनि सामुंग थाङै लागमा समानि याब सरकारि काम काजाव थाङै लागमा समानि सरकारिनि रेगाव ताबुक बरंनि बागै तुमुंनो बागबान्दागरि हिंगेले आंबो सिरिं तंया आंबो खरांति सानाय आंबो फनुंनाय अ हास्तेबो तुमुंनो सिबुक सुजागै थैमानि तियो कलक थैमानि हेरां कुसुबजागै थैमानि मालखुं थुताय थैमानि मालखुं क्लाय थैमानि बुफां साकानि क्लाय थैमानि बुफां क्लाय थैमानि मुवाक जामानो हंगाय अ नुखुं बाय अ राबार मलसमनि नुखुं खरक नै साक देराजाक ताबु जिबि साक हामनागो दारे फारके आं क्लियर या हाइफानो साक हामनागो बरकनि बागै मानथाय तंमानि सरकारि एखाबा हापां याफारना अंथन हाइयाखाय कुबै मांपलि फुनुंनाय बय थैमानि बय लागमा आरि मानि तुमुंनो मानो हंगाय बरकनि बागबाना तंगा नाङाना बर थांनाय अचेराय ताबुक अचेराय ताबुक बिसि गायसानि बेनि उमर नाबुमा तंगा नाबुफा दङ 5-6 बोसोरनि परे कम जरुङानो बेनिराय साव पुसिनाय साव परपुरिस खायनाय आबोनि बागै सरकार सरासरि दायि फिनमानिया कर्तव्य दङ अरब बरकनि अधिकार दङ फाइ बिजित खालायो व्यवस्था खायनानि अब माल माताया अब मानव जीवन अब जीव जातिनि बिसिङाव मनुष्य ईश्वर बाय स्नामै रहजाक सालजा तो जों थाना नांनाय न अ माया लों संसाराव माफानि नांसार माबाय ईश्वरनि साइत्य मुंतयै फाइगाय अ संसाराव सालजा संसारिया कारण नांगौ केबबा अबबाय थाङो केबबा वासाकाव थाङो पियाबा थांथाय अ लामानो तंसा लामानो अ लामाव काफि गैनानि हयतोबा पुइला यापेरि बारमाने सिनि आलका आलका केबो थंगारत लागमा चावो केबो मालखौ फिलजागै लागमा चावो केबो बुलाय तलाय चावो केबो बुफां केसाबै चावो पियाबा यापेरि बारमानि आलगा फानो थांथाय अ लामानो
abo kubui o lamano kebo kibi meya haini bagui kothang tongsak bai thangbai bosongni bai thangbai bosong khak ta kheglai di makhang ta somlai di khao busu ta nangdi khao simuk ta nangdi to bangma borok ni khao simuk nanglai mani bo hati ni bo bazar ni sapan bai subo o bukhani simuk ka ya tabu bo makhang na silaya sengbai seng kabangma makhang chorlai politician ni sigarungoi tabu bo ma phabai bosa phana na silaya tongo khabani khajong please aroni thaini kutuldi hayakai bujiwi mangalak o manab jibon o sungjar tahani asai जों गोबां कक सालिया दिनै अ कक सानायनि कन्डिशन या हायफानो बेसिस आं बनले सिनिबो नों फायग्रा आं बिन नगो थांगो बेनि बसाला ब लेखा फरा गोनां न मास्टार खलायो आंनि बन्दुनि बखाबो बेनि बसाला आं नगो दङ आगि आं बाय खुब क्लोज फ्रेंड बेनि बसाला ताबु मास्टार खलाय दङ बायगे सकाय माने नंले और ओ थै माने बगै फाखाता ने को कलायो ओ दत को पी कलायो अबन बगै पी कलायो ओखाय बाबू हाइसी अच्छा बरं नै नखुं त खुब अवस्था हामिया बसाबो ताबु मरा बदैखा बसाना पुसिले नाय अबसे अब तो बखानानि आंबो खरोय बराबर खरोय बायखा सानानि बायखा जेनाय था बायखा हमनाय थाबले साइमान गलत आ ओ लोको से बायखा ओ कोरा से बायखा खायदा किसा साइजले रिदा नंगै याबले आवता आइसे को तो abra to ochara to dut nang mai bachara ko bisa se kaya ko khai ba tabu bo o du che toi to tabu ba bahai khai ba che da nani bota asik no ko खापां नै खासुक सं नरा पुइतुसानिया बिसेस खायनिया अ जे आंनि बन्दुनि बुफा आंनि बुफा नगलायो आंनि बखाबो सिमुं नाया जा बुसुबो हायबा जा बसंनो हामजागोन ब जे बाबे सामुं खायो नरनो आं खुनु माया चैतर मास नि सातुं हकिते फिकुं हालाङै खायसुमो पजा हरै मैखोदों पजा हरै नुना सराबो मालकुं थाया चालिबाय हातिबो फायै अ आंनि बन्दुनो लेखापरा खलायरिबै तिनी मास्टार खायो बसला बेले वाना मासिंसा बुसुक परिश्रम खाय अनुखुंनि बामतैनो अरक बामतैनो ताबु जेता राबार मलसम बिनि मां बुसुक खतरमा तमनि बाहाना जोंना पीएचडी खालायनानै हातार हास्तायाव थांबाय सामु खायनानै कक गसा लायमानि अ कक थायना सावैनो मुक्ति फैलायजा असुनंग स्टोन जों ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार सारबाय खरं लायानो अर बिजित खायनानै के साइटो देहिन सावानो मानदि दंनो